सनानै दादि फैदों आदै फैदों नोंखौ अनोमोन ना सनानै आदै थाख्लाय फैदों जानाय आंनि फिसाजो आलफनस बर' नार्जारि जे बियो बे रुमा गोदान आरो बाहाय बियो गाव थानायनि थांखि दंमोन जेब्ला बेखौ गोथां समाव बेखौ लुबाय थानाय जादोंमोन आरो बे लुबाय थानाय बे रुमावनो जों दा दङ आरो बेजों लोगोसे जोङो दिनै अनजाग्रा फंबाय थाख्लाय नार्जारिया दिनै बे आलफनस बर' नार्जारिखौ बे फिसाबादि अनोमोन आरो बे अननायनि गेजेरजोंनो बेनि थानाय जायगाखौबो बे नायबिजिरनानै बे बहा थानो नागिरदोंमोन आरो बे गावनि लोगोफोरखौ लानानै बे जायगायाव बियो लोगोफोरजों थानायनि बे थांखिखौ लादोंमोन नाथाय मानसिनि थांखि जोंनि साननाय बायदि नङा नाथाय दिनै बे रुमावबो बे गैलिया दा बेनिखायनो माखासे बिनि थालांनाय नेरसोनफोर आरो बे रुमखौ नोंथांमोना दिनै नुगासिनो दं आरो आङो बिथां फंबायनो आं दिनै फारि फारि बेखौ खोन्थालांगोन जोबोद दुखु गोनां आं बे रुमखौ नुयोब्ला आं बे रुमाव हाबोब्ला आं फिसाजोखौ गोसोखाङो आं दिनैनि बाहायनो बे गावनि फिसाजो बायदि अननायजों फंबाय आलासि महरै फैनानै बे जाय आंनि फिसाजो आलफनसआ थानो नागिरदोंमोन बेखौ बे नांनो आरो बे आंनावबो माखासे सोंनो थाखाय फैदों फारि फारि नायलांनि बे रुमा माने आलफनसनि थाखाय बानायनाय जादों बे आलफनसनि थाखाय मानोना बे गाव बाहाय थानानै बे बुंदोंमोन आं बाबा आं बाहाय उन्दुगोन आंनि लोगोफोरखौ लाबोगोन आरो बाहाय आं थानानै आं लेखा फरायगोन आरो आं बाहाय थानानै आङो गोबांथार इसोरनि बोसोनफोरखौबो रावफोरखौबो बाइबेलफोरखौबो फरायगोन बे बिनि थांखिमोन अब्ला बिनि रुमाव बिनि बैसोर जिनिसफोरखौ दोनदों आरोना गासिबो फिसाजों फरायो दा बियो बै समाव जेब्ला बियो बिनि थालांनाय नेरसोनफोरखौ आं दाबो नुयोब्ला आं फिसाजोखौ गोसोखाङो आरो बिनि थालांनाय नेरसोनफ्रा फै जों फारि फारि आं जायखौ आगोलाव होलांबाय दिनै फंबाय अनजाग्रा जोंनि थाख्लाय नार्जारियाबो बे गावनि फिसाजो बायदि अननायजों बिनि थालांनाय नेरसोनखौ नायनो फैदों आंनो होनायजों नङा दिनै बे नैबे साइकेला जाय गथ'फ्रा देरोब्ला साइकेल लुबैयो बे बुंदोंमोन बाबा आंनो साइकेल अब्ला बेखौ बे साइकेलखौ जेब्ला बियो 10 बोसोर बैसोआव बे साइकेलखौ बेनो होनाय जादोंमोन आरो बे साइकेलखौ बियो रोङा सालायदोंमन आरो बे थालांनाय साइकेल दा दिनै बेखौ बिनि बिमाया अननायजों बे जायगायाव दोनबाय आरो साजा दोनबाय आरो बे जायगायाव बिबारफोरजों लोगोसे बियो सानसे समाव जेब्ला बियो जोंनाव जेब्ला आं दतमानिफ्राय फैयो दतमानिफ्राय आङो जेब्ला रिट्रिट लाना फैयो आरो रिट्रिट लानायनि उनावनो अखानायै आंनाव बिदों बाबा नैबे आंनो सियार नांगौ गथ'फोरनो बे बेरायनायाव नुनो मोन्दों सियार मानो आं दतमायाव मोनसे जायगायाव प्रग्राम लाहैदोंमोन आरो बेनिफ्राय सफैनाय अखानायैनो बे सियारखौ बिदों बेनिखायनो दिनै आङो बै थांनाय दतमाखौ गोसोखांदों बेहाय आलफनस फिसाया जिरायोमोन आरो बियो गाव जिरायनो मोजां मोनोमोन आरो बेजों लोगोसे गोबां थालांनाय नेरसोनफोर दंबायो फैजों फारि फारि नायलांनि बेनि आरोबाव जाय आलफनस फिसाया एसे उन्दैमोन बे डल्फिन बायदि बे मोसाग्रा बियो बे पुतलाखौ बियो जोबोद मोजां मोनोमोन मानोना बियो गावनि लोगोफ्रा गावनि बार्थडेआव जेब्ला बेखौ फैदोंमोन आरो बेखौ जोबोर अननायजों आदर खालामनानै दोनोमोन आरो बे दिनैसिम बे आंनि फिसाजो आलफनसआ गैयाब्लाबो नाथाय बिनि गाव मोजां मोननाय बे पुतलाया दिनै बे थालांबाय आं खोनानो मोन्दोंमोन आरो लोगोसे जोङो नुनो मोनबावगोन जाय बिनि उन्दै समाव बियो आलफनसआ जेब्ला बाजाराव थाङो बेखौ बिदोंमोन बासिदोंमोन बाबा मामा आंनो पुतला नांगौ आरो बे पुतलाखौ बेयाव बेजों गेलेयोमोन आरो बियो मोनसे मोख्रा फिसा बायदि रन्थाव बाथाव बेखौ बियो सम सम बियो गाव बायोमोन सम बामोमोन अननायजों उन्दैफ्रा जेरै पुतलाफोरखौ मोजां मोनो बे डल्फिनखौ मोजां मोनो बिनि गेलेग्राफोर दिनै बिनि गेलेग्रा उन्दै समाव बिनि गासैबो गेलेनायफोर दिनै गासैबो नेरसोन थालांबाय आलफनसआ दिनै बे बुहुमनिफ्राय गोमालांदोंब्लाबो बिनि गासैबो नेरसोनफोर दिनै जोङो नुनो मोन्दों आरो बेखौ आङो नुयोब्ला
दा बे गोसोमनि खनाव गोबां दुखु मोनो माब्लाबा आं गाबनो ओंखारो साइकेलाबो दं बेखौ जेब्ला बियो 9 बोसोर जाबाय 9 आरो 10 बोसोर जेब्ला जायो अब्ला बे एसे गोजौ साइकेल नांगौ जानायलाय दिनै बेखौ सासे आलासिया बायनानै होबाय अननायजों बे खुसि जाबाय आरो बे साइकेलखौ बे सम सम सालायोमोन आरो बे साइकेलखौ बियो स्कुलनिफ्राय गनाय लोगो लोगो एक्सारसाइज बायदि बेखौ सालायोमोन बेबो गावनि मोसानाय माने गावनि मोसानायफ्राव मालाबा आरख जानायफ्राव बेफोरखौ बियो जेब्ला मिसनाव सेक्रेटारि मिसनाव जेब्ला गोबांथार मारियाम जात्रा जेब्ला बिसप फादारफोर गिदिर आलासिफोर फैनाय समाव दा बेफोरखौ बियो बिमा बानायना होनाय आरो बेखौ बे मुखुरफोरखौ हमो बे गावनि लोगोफोरनोबो बियो हमहैयो आरो बे बिमाया बेखौ बानायना होयोमोन बे आरखफोर जानायाव जेब्ला बे गासैबो थालांनायफ्रा दिनै आलफनसानि बे गासै थालांनायफोरखौ नुयोब्ला दाबो दं मोनो बे आंनि मैखुनाव आरो दिनै आरो फै जाय बे थुख्लाय गिदिरखौ बे सम बियो अननायजों बियो बेखौ बेजोंनो आराम बामनानै खुदुमोमोन आरो जेब्ला बियो स्कुल बन्द समाव आरो बे केरामखौ गेलेयोमोन नायदो बे केरामा स्कुल बन्द समाव बियो फै बाबा फै आयं होननानै बियो आरो फै आब' होननानै गावनि स्कुलाव थांग्रा बिब'फोरा दङ बेजों गेलेयोमोन आरो आं गेलेनायाव आंखौ फेजेनोमोन दिनै बेखौ बे केरामखौ नुयोब्ला आं दाबो गोसोआव बेनिखायनो बे गासै नेरसोन थालांबाय आरो बियो नानिया बे गावनि इउटुबबो बानायनो रोंबायमोन बियो बेबो आलफनसानिमोन बियो बुंदों आंबो दादा एमजि एबा जेरेमिया बादि आंबो इउटुबार जागोन बेबायदि बुङोमोन इउटुबबो बे मोनफा मोननै बानायबायमोन आलफनसा बर' नार्जारिनि माखासे इउटुबबो दङ दा बेजोंनो बियो बे लाइटखौ होनानै बानायोमोन जानो हागौ बेखौ सोरबा सुबुङा अननानै बेनो दान होदोंमोन आरोबाव दिनै जों नुनो मोनगोन जाय बे सोरां लामाया आलफनसा बर' नार्जारिया जेब्ला बियो सानडे स्कुलाव एबा काटेकिजम क्लासाव बेखौ बियो लानानै थाङोमोन आरो बे लानानै थांनायजों लोगोसे बियो सोरां लामानि गासैबो मेथाइफोरखौ बे खनजोबोमोन आरो बे मोजां मोनोमोन फुंनि बिनाय मोनानि बिनाय बेफोरखौ बियो रोंबायमोन आरो बियो मोनाबिलि समाव जेब्ला बियो गोथार मैखुनखौ जेब्लाबो बे गावनि सिगां बुंग्रोयोमोन आरो जेब्लाबो बियो रजारि खालामनाय बे गासै हाबाफारिखौ बे सिगां दैदेनोमोन आरो बेनिखायनो दिनै बे सोरां लामायाबो बिनिमय थालांबाय आं बेखौ नुयोब्ला आलफनसाखौ गोसोखाङो आरोबाव फै जों बे खनायाव बै खनाथिं नायहर जाय खनायाव फंबाय बे सियारखौ जेब्ला आंखौ आरो बिमाखौ लिंलांनानै मोनसे जायगायाव दखानाव बायनो थिनबाय बाबा आंनो सियार आरो आं फरायग्रा टेबोल नांगौ बेनिखायनो बे टेबोलखौ आरो बे सियारखौ आं बेनो बायना होनाय जादोंमोन जानो हागौ बे सियाराव जिरायनानै बियो क्लास 4निफ्रायनो बेखौ बियो क्लास 5सिम बियो बेखौ लाबायमोन नाथाय क्लास 6 मोननाय लोगो लोगो बे बनिफ्राय रुंसारि जालांबाय दिनै आलफनसाया बिनि थालांनाय बे गासैबो स्केल एबा रुला थालांबाय आरो बिनि नै बियो बक्स लानानै थाङोमोन बे गासैबो आलफनसानि मानोना बे बारबि बेफोरबायदिखौ बे मोजां मोनोमोन बिनि गासैबो बक्सफ्रा आरो दिनै नायदो जाय आलफनसा स्कुलाव थाङो बे स्कुलाव थांनाय माखासे बिनि फावटेन बिनि गासैबो नेरसोनफोर दिनै थालांजोब्बाय दिनै आरोबाव दिनै बिनि लिरनाय गासैबो बिनि लिरनायफ्रा दिनै गासैबो थालांजोब्बाय आरो बियो बेबायदिनो बियो नाय बिनि मेथ्सफ्रा बेबायदि दंमोन बिनि आखरजों लिरनाय मेथ्सफोर दा बिनि आखरफोरखौ नायोब्ला आं फारि फारि गोसोखाङो बिनि लिरनायफोरखौ फारि फारि बियो आलफनसाया मोजाङै लिरोमोन दा बिनि गासैफोरखौ गोसोखांनानै आं मालाबा गोसोआव बोलो मोनो नाथाय दिनै अनजायगाफोर आं गोसोआव बोलो मोनदों अनजायगा फंबाय थाख्लाय नार्जारिया बियो दिनै फैनानै बे गावनि फिसाबादि आलफनसा बर' नार्जारिनि थालांनाय गासै नेरसोनफोरखौ बे नुनो मोनफैबाय आरो सोंनायजों लोगोसे बे मिथिनो मोनबाय बेनिखायनो दा आरो बेनो उन्दै समनिफ्रायनो बियो बेनो ब्रासआव फैदोंमोन आरो बे ब्रासआ थालांबाय जाय हाथाय मानजियो आरो बे ब्रासखौ नुब्ला फुंनि समाव आं गोसोखाङो आलफनसाखौ मालाबा बावनानै बै समाव जेब्ला बे रुंसारि जागोदान बे समाव मालाबा आं फोजानो नानि सिखारद' हाथाय मानजिद' होननानै बुंफ्लाङोमोन
माने अननायजों दिनै बे ब्रासाबो थालांबाय बेनिफ्राय बेनि सोमोन्दै फंबाया माबाफोर नानि सोमोन्दै बुंनो गोसो दं नामा? जों बयबो नुबाय दा आङो बिसेस आं फैनानै मानसिखौथ' आं नुफैयासै गोथै समावबो आं नुफैयासै लोमजानाय समावबो आं हेफाजाब होनो हायासै गिबियावनो आदामोननावबो आं बुंबायदि आरो फिसा आलफनसनावबो आङो निमाहा बियो मानोना दिनै आंनि बियादै आलफनसाया बे संसाराव गैला बयबो मिथिगौ अब्ला आं बिनि रुमखौ नुफैनानै आं बिखायाव जायहा जेनेबा साबसिन हामसिन जे न'खराव बारसेल' बिबार दं बेबो इसोरनि इच्छा जों इसोरनि इच्छाखौ जों मालाबाबो नेवसिनो हाया खारन बेनो सोरजिगिरि बेनो दागिरि बेनो होगिरि बेनिखायनो अब्लाबो नोंथांमोननो आलफनसा फिसाया बे संसाराव गैयाबाबो आङो बेनि जिनिसफोरखौ नायनानै दिनै गावखौनो दङ बायदि मोनो आं बे फिसाजो दिनै जिखुनु जों मोनसे दा जोबोद गोजोनथाव मोनसे खोनानो मोनदों आलफनसा फिसाया नोंथांमोनाबोथ' नुबाय बिनि भिडिअ क्लिपफोरखौ नुबानो बयबो बिखा गावजोबदों जेखि धोरोमनि मानसियानो जा जोंजों रायलायो गथ'आ ओरैबायदि नायनो समायना नंगौ थारैनो आं बेखौ फोरमायनो सानो गोथां समाव जेला दंमोन ओरैबायदि लाजि गुसु नायहैयो गथ'आ फैयोब्ला ओरैबायदि किउटनेसमोन बिनि चेहेराफ्रा बिनि रायलायनाय बिनि लाजिनाय ओरैबायदि गथ'आ गेदेर उन्दै मान सन्मान होनो बिराद गोरोंखामोन सानाखैमोन जे माब्लाबाबो आफा इसोरनि इच्छा अब्लाबो मालाबाबो सानाखैमोन जे गिदिरफोरल' जोंनि फिसा एथ' नायनो मोजां माबे जोंखौ नागारनानै थांगोन अब्लाबो जिखिनि हक इसोरनि इच्छा बायदि बे साननै समाव जोंनि जिउआ बिबारफोर बायदि दानो मोजां बारगोन बेलासिफ्रावनो माथांखौबो अब्लाबो आं हागौमानि आफा इसोरनाव बेखौनो आरज गाबदों आरो आलफनसानि दिनै बिनि बिख'नाय गाबख'नायजों जायहा जेरै फोथायदों बेबायदि फिथाइखौ मोन्दों आंबो रिसेन्टलि आङो फिथाइखौ मोन्दों बे आंनि फोथायनायाव आं मोन्दों एक्सुवेलि आं बेनिखायनो बिनि गोथै जेराव बेखौ फबदों फिसाखौ बेयावबो आङो थांगोन लोगोसे आं दिनैनो थांनो लिरदोंमोन मोनाद्रायनानै सफैनायखाय आं गाबोन फुङाव थांसिगोन आं बिनि रुमखौ नायफैबाय जोबोद बिखागाव जों बयहाबो सोरबा बिमा बिफानि फिसाफोरनि बिफा जाबाय बिमा जाबाय बयहाबो बिखागाव अब्लाबो जों बयबो जाहाथे आलफनसानि थाखाय आरज गाबो जे आफा इसोरा नंगुबै अननायखौ जों आफा इसोरा बिनि द्वारैनो जों साफ्रोमखौबो जाहाथे रैखा मोनहैयो बेयाव नखर समाव बिसेसकरि आं बेखौनो खावलायदों आरो खावलायफैदों आं आलफनसा फिसाखौ आं बे चेनेलनि द्वारै आं दा बेखौनो फोरमायनो सानदों आंहा मोनसे जिउआव जोबोद हालाय-हाफाय जानाय दं जों बयबो बर' माहारिनि थाखाय जों मोनसे खौसे जा जेखियानो जा जाय जेखौ सिबिया खुलुमा नाथाय जोंनि हारिया मोनसेल' राव आरो हारिमुवा मोनसेल' जानांगौ नंखायनो हारिमु आरो हारिमुवा जुदि जोंनि जिउ सोलेराव दङब्ला जोंनि रावा जुदि जोंनि खुगा गुस्थियाव दंब्ला जोङो खौसे जानाया मोजां बेनिखायनो जोङो आलफनसा फिसानाव आं बेखौनो आरज गाबगोन जोंनि बर' हारिनि थाखाय आफा इसोरा बिख'ना गाबख'ना होदो जाहाथे जोंनि हारिया गासैबो अलखद खैफोदनिफ्राय जों जाहाथे रैखाथि मोननानै जों बयबो मोनसे ज' जानानै जों खौसेयै जों मोनसेल' जाहाथे रावखौ बुंनानै जों थांनानै थानो हायो अनलायनानै जों थांनानै थानो हायो बेनि थाखाय आफा इसोरनाव बिनानै होगोन होननानै आं आरज गाबो बेनिखायनो आं बेसेखिनिखौ बुंनानै आंहा फोथायनाय दं
इसोरनाव बिख'नानै होयोब्ला जोंनि बर' हारिया निश्चय जों मोनसेयैनो थागोन आरो जों खौसेखा जों जेब्लायबो देरहासार हारिखा एसेनोसै गोजोन्थों। दा आंबो बे समाव फंबायखौ हामबाय होयो दिनै बे आलफनस बर' नार्जारि बेनि बे रुमाव फैनोबो मोनबाय आरो बेनि थालांनाय गासै नेचारफोरखौ नुनानै बेबो जिउआव दुखु दंब्लाबो गोजोननायजों दिनै आलफनसानाव बे खावलायदों। बे खावलायनाया बिसनायसो नाथाय बेखौ इसोरानो बुङाखै। जोंनि हारिया खौसेथि अनलायनाय गोजोननायाव जेखि राव हारि धोरोम जेखि जाया मानो मोनसे जानो थाखाय बिथाङा आखाइ खबजानानै खावलायदों आरो सोरगोरायजों आलफनसाबो जाहाथे जोंनि गासै बर' हारिया खौसेथि अनलायनानै जेखि धोरोमानो जानो जेखि रावानो जानो जेखि थांखियावनो थाया मानो राजनिथि जेरावखि थाया मानो जेखि समाजखान्थि थाया मानो मोनसे जानो थाखाय दिनै बिथां जाय थाख्लाय नार्जारिया बे गावनि फिसाबायदि अननायजों खावलायबाय। थारैनो जोंहाबो आंहाबो बिफा जाना आसा थियो गासै बुहुमनि गासै जोंनि बर' हारिफोर जों अरायसम खौसे जा अनलायनायाव था आरो बेबायदिनो अरायसम इसोरनियाव जोङो गथाय दा जेब्ला दहाय बे गावनि फिसाखौ फनजों फिसा सना होननानै गाबज्रिदोंमोन आं जेब्ला दखाना बेजों लोगोसे दंमोन साहा लोंनायाव आं मैखौनो गाबखांदों। आंहाबो फिसाखौ सम सम नानि सनानै स्कुलनिफ्राय फैबाय बे बुङो औ बाबा आं सफैबाय नों माला फैगोन बाबा नों आंनो लादु लाबो आंनो क'क्राझारनिफ्राय एबा बबेबा जायगानिफ्राय माबा मोनसे थाङोब्ला बे बिहरमोन। जेब्ला गावनि फिसाजोनि थाखाय बे स्कुलनिफ्राय सफैनो बबेसिम सफैगोन सना मोजाङै थाबाय मोजाङै थांदो दे आं गाबोन सहैगोन। बेनि बेफोर बाथ्राफोरखौ खोनानायाव आंनि बै फिसानि रावफ्राबो ओरैबो ओरैबो जाखांनानै जिउआव गाबखाङो। दिनै बेनिखायनो सोरनिबा फिसाखौ नुयोब्ला आंनि फिसा बायदि नुयो सोरखौबा फिसा होननानै स्कुलाव लाङोब्ला आंनि फिसाखौ गोसोखांनानै आं मैखुनाव दुखु मोनो। नाथाय बे गासैखौबो आङो सैसोनानै सहायनानै जिउआव आगान सुरना आं इसोरनि जायगायाव फुवारलांगोन। नोंथांमोनाबो आंनि थाखाय बिदो आरो अनजायग्रा फंबाय थाख्लाया दिनै बे जायगायाव फैनायजों लोगोसे आंखौ गोबां बोलो होफैबाय थुलुंगा होफैबाय आरो बेनिखायनो खेबसेबाव फंबायखौ हामबाय होयो आरो आं बेखौ गोमानायजों रंजानायजों हामबाय।